हेल' लोगोफोर, खुलुमबाय। जोङो नारें खाजि जानो नागिरदों लोगोफोर। गरम ना, ओंखायनो नारें खाजि जानो नागिरदों। नै नारें बिदिनो खाजि जानोसै, फानलु गोजा देरलायलायनानै नै सासे सामब्राम गुफुर जिरखावगासिनो। थफियाबोथ' थफिनदों नै जोंना माबा बहराव ओरै बुलायलायग्रा गोसो ओरैबो ओरैबो। नायलांबाय थादो लोगोफोर। जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नोंथांमोनहा। लेबु खाजि जागोन जोङो, फुरा गोखै जालायनाय। गरमाव गोखै जानांगौ मालाबा मालाबा। नायलांदो। नै हाबाय लोगोफोर, हाग्राया जाखावसै। खुदै गलायबावबाय, आखाइ बौजाबावबाय। नै बिगुर लेमनाया एसेयानो नै गोदान बुस्थु हाजानाय। जाग्रासां लोगोफोर, नै नोगोर गोजा साइज नुबाय दा, थिगसे जानोसै। खुदैसो गलाजोबग्रोबायहां जानायनि जायैनि सिगांनो। मेथाम मेथाबा मेथाम होननानै गोजां बोथोराव। नुगैथाराखै एसेबो। 9 बोसोरनि। माला माला जाया? बेसेबां समाव हाबा जाया? थांनाय फैफिनाव दा 9 बोसोर जाबाय। कालि फुजायाव आं खाथिगाव। नों खालि फुजा हाबा जादों? कालि फुजायाव हाबा जानायखायथ' कालि फुजानि हिनजावखायनो रांखिनि खुगा बारा सैथानि होननाय जायो। ओमफ्राय दा कालि फुजायाव बाथौ। गावखौ बिदि होननानै रायो लोगोफोर, खालि फुजायाव खाथि फैनायखाय। ओमफ्राय दा कालि फुजाया हेपि बार्थडे, जि मोजां। एखमबा गावलायलायबावोसो जों सोंबा जों बरिया। खालामदों। खालामफैयो, खालामखानाय जाबायाबो। सासे फैगोन आरो ना लोगोफोर, ना सासे फैगोन। ना 20 थाखा लाफादेरबानो जायोना। जौआलाय मा सिन्था संखागोन। आं संगोन, जौआ संखानोसै मैया एंखुर। बयलार बायलायनाय खोथा, बेदर जाहोलायनाय खोथा आरो। थागासिनो। बेदर जाहोलायनायावसो ओरै जाहैनांगौ जाखो। ओरै सिफा बिमामोन ओरै जोंहा जाखागोन माब्लाबा। बेखौ हेपि बार्थडे होनबाय सालगिरानो, हाबा जानायसो नालाय। आ गैला, बानलुसो। दाबो आं जाखाङाखै। ओइ लोगोफोर, जोंना ओंख्रिया दा मोनाना। खोन्थाहरलाय मा ओंख्रि? जाया जाबाथ' मानसिजों समान समानखौसो जायो। जाफै सिनायो, फैलाय जाजायो। जेनेबा दा मोनायाव जानो बेखौ मोनानि गैया, बेदरजों जागोन, बेदरजों। न'खरा आलदा आलदासो होनबाबो ओंख्रिफोरखौ जों माब्लाबा माब्लाबा बिदिनो चेन्ज खालामलायनानै जायो आरो सोलायलायनानै हरलायलायनानै जायो, अनलायनानै जानांगौ आरो ना। खाथिजों खाथि लोगोफोरजों बुलायलायबावसो जोंना ओंख्रियाव बेदरखौसो जाफा जा लुगैखाबाय जामानो। दुगैलायबावदो नैबा आजि खल सेरसै। आं हालासो, आंनाव नांगोन जाखांबाय। आलु जाबाय, दोखोर जाबाय, बानलुआबो दोखोर आलुबाय। गोखै होनबाथाय मा जायो आरोना मिन्थिया, जानाया नोगोद जानो लुगैयो गोखैखौबाथाय। दहायबो थाइजौ खाजि जाखांखाबायमोन आङो, आरो नै बिराद लेबु जाखांबाय जाबावबाय। दिनाव खेबनै गोखै जाबाय आं दिनै, थाइजौ खाजि, लेबु खाजि खेबनै जानायखौ जाबाय। दा उदैयासो आलौसिगोन आरोना, उदै आलौबाय नोगोद बानलु गोसा जाबा। आरो मुलि गजोब्बायसो। हा? मुलि गजोब्बाय। उदै गजोब्बाय। जाखांबाय लोगोफोर लेबुखौ नोगोरनो। नै मालाय। दे दै सेरदो। मावथिया दै लानानै थिखोनानै थांफाबावनांगौ नै आंहा। लोगोफोरनि लादो, थिखोनो हादों ना दैखौ लानो नोङो? दैखौबो हाखाया बियो। हो, फै। ना लाथिं लाय लाबोदों आं लाथिं नांद्रायला बेफोरखौ माबोरै हर। चल' होननायसो जाबाय, फै। कल गाज्रि जादोंनो, हौवा गैयाना बानायनो, ओंखायनो जालाय थास' लादै साइसआ बालायबावनाय। नै जोंना सासे हनै दामब्राया बाजालायबावनाय। हेल' गाय इस बाजालायबावनाय। मेगनाव माबा जादों, बुलब बुलब जादों दै आंना, जा मेगन गाज्रि जादों। मेगनखौनो एकदमबारे मेगननि थाखायनो दिक्खारानो मा जाथारो आङो। औ, मालाय हनै सायखाबायबो। नैबेनो साय, नैबेनो आंनो सायाखै, नैबे सायदों। देनजारखा नैबेबो इउटुबारसो। लाजिग्रा बावो, देनजार मानसि बियो। न'आव फैफिनबाय आं लोगोफोर बिसिनिफ्राय। नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालामनानै होदो आरो हायोबा चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। लोगोफोर, अनलायदो बर'जों बोरो। आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सै लोगोफोर, बाय बाय।